बाप्पावै जोंना जानो लोंनो जेबोआनो जायाखै संनो खावनो जायाखै बिसिना मोसानो जाबायानो साला हांग्रि मानसिया पिकनिक जानो फैया होनना बुंनानै मालाय पार्टियाव थांनानै दा बेबायदि मोसागासिनोसो बियो आंनि सिगाङाव दे जोंहाबो संहोलांनोसै बिदि मालायनि पिकनिक जानायखौ नाहरबाय थाबा जोंनासो थालांगोन न'आवल' मोनहैग्रोदो बेथि गारालां नोंखौ हांग्रि मानदि नै भलिउमफोरा खम खालाम खोनासंनो बाबाय जोङो पिकनिकनि जायगाया नोंसोरनिल' नामा हा नोंसोरल' मेथाइ दामनो मेथाइ दामनायालाय मा जादों नोंसोराबो दाम आरो जों दामगोन दामनाय समाव नोंसोरलाय जोंनि खाथियाव मा दावराव दामदों नोंसोरासो जोंनि खाथियाव फैना लादों दा खिन्थु नोंसोरखौ लिंहराखै बे पिकनिक जानाय जायगाया नोंसोर नोम्फानि नामा अमराजा बिफाफोरनिथिं दा थां मिथिबाय बिफाफोरनिथिं दा थां माथो बे पिकनिक जानाय जायगायाव जों फैनो मोना नामा मोनो गाव गोसोबायदि खालामबानो जाबाय बेनिखायनो जोंहाबो जोंनि गोसोबायदि मावगोन जोंहाबो मेथाइ दामगोन एसेबां उल्थाना दंबाव नोंसोरनि साउन्ड बक्सखौ गालां देलाय मा खालामो नायथारनि जोंनि साउन्ड बक्सखौ मा हाया नंगौ नामा नै नायनोबा बोरो साउन्ड बक्सा ओइ नै र' लायनि आं आयौ बाला बुलायनायसो जासिगोन खोमाहाय साउन्ड बक्सखौनो बुख्रुम नायग्रोबाय हनै टपिरामा ओइ हगार नङाबा खर'आवसो खुबैखांजोबगोन आं नायलाय खर' गरमा नायलाय शालाफोर नै होलायबायानो नै हा खोमा ओरैनो खावलायनाय टपिराम गाख्रुबनो मोना गाख्रुबलै माखौथो नायबाय थादों हामालै टपिराम गाख्रुबलाय माबायदि गाख्रुबो जेरै साउन्ड बक्सखौ गाख्रुबदों ना बेबायदिनो नोंखौबो गाख्रुबफिनगोन मानो गाख्रुबा साउन्ड बक्सआवनो आरोबाव माइक लगायबावदों बाप्पावै खोमायानो जाला आंना खोमा जानानै गैला बियो बार दामबाव नोंसोर साउन्ड बक्सखौ नाब्बाजिगा बासुरि नाब्बाजिगा ताल माथो साउन्ड बक्सआनो गैला माबायदि मोसाबावनांगौ जाखो जोंलाय जोंनि साउन्ड बक्सखौ दैमायाव गारहरदोंना बियो गारा बेखौबो साउन्ड बक्स खालामफिनगोन जोंबो बेखौ अब्लालाय माखौथो नायबाय थादों बिदिब्ला बयबो आंनि उन आयला बहा थांखोलै बिसोरो दसेनो बांद्राय गरम मानसिफोरखौ पिकनिक जानायाव लाजामारालै एबारनिफ्राय लाफालालै टपिरामखौ बुलायनोल' नायग्रोबाय थायो मानसियानो मा संदोंब्रा एसे नायहैनि बिदि होननानै मालायनि जानाय लोंनायखौ नोजोर दाहो सन्थला नोजोर होआलै जानायाव मा दं बेखौल'सो खबर लागोन दा आंलाय बेफोरखौ बाद होदो बयबो गावबागाव खामानिखौ मावदो दे साफा रानलायना लादो दे अमा राजा ओंखाम ओंख्रि संनाया लाहार फाहार खालामदो अके आफां आरो दाउस्रि देलाय दे मैगंहा दा ओंखामखौ आं हारसिं संनांगौ नामा आं हारसिं सङालै ओंखामखौ सोमस्रिया संफादो दे फैदो सोमस्रि दे नोंस्राबो गावबागाव खामानिखौ मावहैदो दे आङो अरदाब बानायनोसै माथो संदोंब्रा माथो गोथावथारलै मा नायदों नों हांग्रि मानदि मा ओंख्रि संदों बेखौ नायदोंमोनलै आं जोंनि ग्रुपआवलाय मानो फैदों नोंसोरनि ग्रुपआव थाबानो जाबाय ना नोंसोरनि ग्रुपनि मानसिया जोंनि साउन्ड बक्सखौ बोरै दैयाव गारैखो नुवाखै टपिरामा मेलेम लानानै गिदिङालै मेलेमखौनो बे न'आवसो दोनबोयो गावनि मेलेमखौ बादोलै टपिरामखौ माबाफोर प्रब्लेम जादोंब्ला माबाफोर हेफाजाब नांगौबा आंखौ बुं आं हेफाजाब होगोन दे अब्लालाय नोङो ओंखाम ओंख्रि खुरनानै होग्रा जाबानो जाबाय आरो जागोन दे अके दे खनदो मेथाइया जोंनि साउन्ड बक्सखौ गाख्रुबबायना नोङो दैयाव गारहरबायना आं मेथाइ खननो रोङालै मेथाइ खननो रोङा होनबानो जागोन नामा जोंनि साउन्ड बक्सखौ गारख्रुबनानै टपिराम बिदि होनबा जायाथ' जल्दि मेथाइ खन टपिराम जल्दि मेथाइ खन नङाबा मानजा मोनबावगोनसो नोङो सोर खोन्थानायमोन जोंनि साउन्ड बक्सखौ एदावनो थाखाय दे नोङो साउन्ड बक्सआ जादो एबार मा गोदाव सोराव साउन्ड बक्स जालाबायनांगौ जाखोब्रा आंलाय दे टपिराम मेथाइ खनदो टपिराम ओंखामा मोनबाय फैदो जानोसै आगैया टपिरामखौ मोना बे जोंनि साउन्ड बक्ससो जानानै दङ मा साउन्ड बक्स बेलाय माबाहाय सोमस्रि जोंनि साउन्ड बक्सखौ गाज्रि खालामना होबायना बियो बेनिखायनो जों बेखौ साउन्ड बक्स खालामनो नागिरदों सन्थला फैदो नोंलाय मानो बेयाव थाबाय थाखो जानांगौ लोंनांगौल'सो जेरावबो जाजायोलै नोंबो बर' आंबो बर' गासिबो लोगो गोजा बेनिखायनो बेयावनो जानोसै थां सोमस्रि थां नोंसोर जाहैथों थां मानो बिदि नों सन्थला मानसिफ्रालाय मा दाबो फैयालै टपिराम सन्थला फैदो माबा सन्थलाया फैयानो टपिरामा बिसोरनि साउन्ड बक्स जाबायनो फैयानो बिसोरो बादो फै जों गोजा जाहैनोसै टपिराम दे खनदो मा मेथाइ खननोब्रा र' गोसोखांनि गोसोखांबाय थाबा सानासो हाबलांगोनलै माबार खन माबार सारेगामा पादानि दुमफावा बमरनि मा मेथाइ बेलाय एसे मोजां खन आं मेथाइ खननो रोङालै साउन्ड बक्सखौलाय मानोथो गारख्रुबनाय दै खन मेथाइया टपिराम दे माबार खन टपिराम सनाफोर खाथि पिकनिक जानायखौ खनब्रा आं बे मेथाइखौ रोंजोबालै माबायदि मेथाइखौ रोङो बेफोरबायदि मेथाइखौ खन दे आं मेथाइफोरखौ सिरि मोननैल' खननो रोंगौलै बिनिख्रुइ बारा रोङा एसेबां सिरि रोङो खनलांबाय था दे
बुहुमा फाग्ला जाबाय संख्रि बानलुनि दामाबो बारा जाबाय नोंखौ मोनाब्ला थांनानै थाया आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा नांगौबा नांगौ बुं अह दिबाना बुं नों आंखौ सना हाया आं नोंखौ बावनो रजे नों आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावा अर जोंदों आंनि जिउआव ओइ जारौ उपुर गावदां बैखा बांदां नायनो मोजां मेरा दिल भी इतना पागल है माबायदि खनखोलै मा गासिबो मेथाइखौ खेबसेयावनो लाब्रा खालामजोबखोब्रा नोंलाय आं होनखाबाय दा आं सिरि मोननैल' खननो रोंगौ होननानै जेसेबां हायो खनलांबाय था आं रोंलालै खन होनबाय दा होमबा जागायनि दाउ जाना बिलांगोनां अखोरां सायाव अ सना गिनो गिगिनथावथाव नोंजों आंजों हाबा जाथावथाव नोंजों आंजों हाबा जाथावथाव गोरबो खनायाव मा नागिरदों नों रजेखौ नागिरदों दालिया सिमेन्टजों आंबुजा सिमेन्टजों मोद्लाय जानजि सोमावबाय नों मोद्लाय जानजि सोमावनाय मेथाइ गैयाथ' साउन्ड बक्स नालाय गोसो बायदि गाबदोंब्रा आङो जियानो जादोला मेथाइखौल' खनलांबाय था सन्थला मानो बिदि नोङो मानो नों मालायनि ग्रुपआव थाखो जाम्बि मानो गाबलाबायदों आं गाबाखैनो जाम्बि आं मिथियो नों गाबदों मानो गाबनांगौ जाखोब्रा गोदान बोसोरावलाय मानो गाबदों नों मानो ना सन्थलानि थाखाय गाबदों हा औ नुवाखै सन्थलाया बिसोरनि ग्रुपआवसो दङ जोंनि ग्रुपआव फैबानो जायोना बियो मानो बेलाय मालायनि ग्रुपआव हाबहैनांगौ बाद होलाय सोमसै बाद हो नुवाखै हांग्रि मोनदियाबो मायाव दंहैयो आंनि सिगाङाव पिकनिक जानो फैया होननानै हनै दुमफामोनजों फैखोमाबाय मालाय सेंग्राजों मोसालागासिनो जेबो सानालै बेफोरखौ जाय जेरै हागौ जेराव खुसियाव दङ थाथोंलै जेबो नङा बाद हो जाम्बि मोदैया हगार गाबनाङालै जाम्बि थाथों आंनि मेगननि मोदैया बिदिनो बोहैबाय थाथों गोदो नोंबो आंखौ मोदै हगार होबाय थायोमोन आंखौ बिदिनो नोंबो गायनानै खारबाय थायोमोन आंखौ पिकनिक जानो फैबाबो मालायजोंसो थाफायोमोन नोंबो बै समाव आं एसे सावलुनमोनब्रा सावलुनमोन दा आं बुजिजोब्बायलै सोमस्रि दा आं बुजिबाय नोंनि मेगननि मोदैखौ आं दा नायनानै थानो हालालै माथो दालाय मानो नांबावगौसै बिदि बुंनायफोरखौलाय आं दा बिराद फस्थायबायलै सोमस्रि बिराद फस्थायनानैलाय माथो खालामबावनो गोदोनि दिनखौथ' लाबोफिननो हालाना आंबो सावलुनमोनब्रा बिरादनो माथो बुंबावनो आरो दासो मोनदों मस्लाया जायखिजाया आं नोंखौ खुसियाव थाजानायखौल' लुगैलै सोमस्रि हामालै सोमस्रि बांद्राय दुखुआव थाबाय थानाङालै हामा फंसे बाथ्रा दङ ना टेनसन लेने का नहीं देने का है आंलाय सोरखौलाय टेनसन होनांगौ जाखो सन्थलाखौ होब्रा सन्थलाखौ आंथ' न'आव थांनानै थोरसि दामनाय बायदि थां थां थिं थिंसो दामहैखागोनलै हांग्रि मानदिखौ हामगौ नामा हामालै माथो बारला बारलि मोसादोंलै मालाय हौवाफोरजों ओइ सोमस्रि बाद हो बेफोरखौ आं नोंजों जेब्लाबो दं नों माबाफोर प्रब्लेम जादोंबा आंनावल' कल खालामहरब्रा आं सलुसन होगोन दे जाबाय थुदो ओंखाम जाहैनोसै आफामोना नारजि बुदांमोना नेगासिनो दङ बे सोमस्रि आं दे नोंखौ दाबो बेसेबां मोजां मोनो नोंनो बोरै फोरमायनो मालाय मा मोन्थायजों फोरमायबावनो आं नोंनो खोमायानो आलौजोबालै आंना खोमाया ओइ अमा राजा मा बेयाव नांथाबाय थाखो आंखौ बासायफैदोलै हनै आंखौ बिसोरो बुसे बुनानै साउन्ड बक्स खालामबाय सोर नोंलाय मा नाम सिनाय आं नोंखौ मानो बिदि बुंखोब्रा हामालै अमा राजा आंखौ बासायदो ओइ हांग्रिमोनदि नुबायसो दं र' नोंखौ न'आवल' सहैग्रोसोना नोंखौ क्या करेगा तू क्या करेगा घर में थौबाय करो बाद में फटा चलेगा ठीक है हम बाद में घर में जाने से फटा लगाएगा तो अभी क्या बाहर में तुम दाउसा पिसा है क्या और घर के अंदर मोसा है क्या मोसा आंखौ लाज नाङा गार आं नोंखौ हांग्रिमोनदि गार लोगोफोर बाय बाय दिनै एपिसोडखौ एसेयावनो फोजोबनोसै बिनि नेक्स्ट खोन्दोखौ नोंथांमोना थाबैनो नुसिगोन भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोसे कमेन्ट खालामलांनो दाबाव बाय बाय लोगोफोर हेपि निउ इयार 2022